आया मा शटफोरालाय दाबो फैलाब्रा एथ' नेबाय थानोसै नामाब्रा आंखौलाय एथ' सान्दुं गोसायावलाय बुथारगोन बिसोर मानसि बुथारमारगोनलै आसल मथे एथ' गोबाव जायो होनबा मा खालामहैखोब्रा बे सासे खिनो थांबाय सासे मायाव गोमाहैखो मा जायोलै सुनिग्र'सो नांजोबबाय नामा मानसिफ्रानो जिखियानो जादोलालै सासेसो सिख्ला नुलायबा हामसिगौमोन माथो दासिमबो रावबो फैथाराब्रा थै सान्दुंआबो गोसाद्राय नालाय बेनिखायनो रावबो ओंखारलालै सिख्लाफ्रानो साला गोसोम जाजानो गिनानै दासो फैदोलै माथो सासे ओइ जागोन र' भगबान खिल' हरग्रा बिदिनो नायफिनहरबाय थालै नैबे लावथार फाग्लाखौ मा होनांगौ जाखोलै आंथ' दिनैसिम रावबो सिख्लाफोरजों रायलायफेराखैलै हैद मा होननांगौब्रा थै साननानै मोनलालां मा होननांगौ जाखोब्रा सिख्लाफोरजों रायलायब्लाय मा होननांगौ ओइ साननानै मोनलालां जागोन नालाय आंजों आयु बाला लावथाया नाख्लेंलायदों आंखौ नुनानै बाला दाख्लै जोंहानि थालिर खावैनाया बावगारखायाखै आं नोंखौ दाबो बाला आला नोंसो फैलायबाय नोंसो आंलाय बेखौनो सोरबा सिख्ला सानदोंमोन साला नोंखौ होनना मिथिनायबा आं दहायनो साइड जाखागौमोन आयु बाला लावथाया मानो बिदि साइड जालायनांगौ दे आंथ' नोंखौ एख' खालामलाना आं दाख्लैनो निमाहा होखाबाय नोंखौ बाला बुजिथारा बाला लावथायाबोदि बुजानोखौ एसेबो बुजिनो गोसो गैया आं नोंखौ नों बायदि सिख्लाखौ आं एसेबो बुजिया नाङाबा आंनो नों बायदि सिख्लाखौ ओरैनो मोनबाबो नाङालै आंनो नों बायदि सिख्लाखौ दाबायदियाव आयु बाला जा अयनाय होनखायो दा नों आंखौ बिदि बुंनाया देनाङो पस्तायनांगोन नों लावथाय देनाङो नों आं बायदि सिख्लाखौनो नागिरना मोननाय नङा नों लावथाय दा नों आंखौ बिदि बुंखादोंना बिजों रायलायसै बन्धुमोनजों रायलायनो साबसिनलै है थाबाय थालां बिजों दानो आंगा-मांगासो बखिनानै खर'खौसो गरम खालामना होगोन बियो जानाय नङा आंनि खर'सो गाखोगोन बियो आयु बाला आंखौ मानो रावबो गोसो थोथारा होमबा गाबनोसो ओंखारबाय आङो रावबो लुबैजाया बाला आंजों आयु जा दुखु मोनो आं बाला बिदिबा रावबो लाया नामा आंखौ बाल मानो सोरजिहरा बे इसोरा आंखौ एथ' महर गैथारि बाला थैनोसो गोसो जालायलांबाय आं बाला सोरबा बासायफैदों आंखौ सोरबा बासायफैदों साला सामब्राम आंखौ खानानै गालांबाय साला सिंग्रा जानाय फैनायाव नोंखौ गारा आं रुवारिसो देथारदों साला सुवाद नोङो जाखाना लादां नोंखौ गारथारा आं नोंखौ फैथ'ल' नोंखौ न'थ'ल' आं गारखाया आं बिदि खालामबाय नोङो आंखौ जालायोमोन सिंग्रा जाना आका नोंखौ गारखाया आं केव फैदोंलाय सोरबाजों बाखाथियाव मानसि खस्थ' मोनगोन साला नोंखौ थेबगां गारथारलां नोंखौ खिथ' बारना जोंना नोंखौ खिथ' बारना जोंनो मोनबाथाय गारथार नोंखौ आंखौ बिदि खाना गालांदों साला आंखौ बिदि खाना गालांदों बे लावथाया बबाव थांलै लावथायलै माबोरै केव फैदों आंखौलै लावथाय हाथारलालै आं थानो लावथायलै केव फैदोंलै आयु नै माथो बांबुलासोलाय आयु मा खावनाय नोंलाय मा खावनाय जाम्बा बादिनो खावनाय सिखाव खावनानै नोंथ' खाजाखादों सिखाव खावनानैसो नोंहाथ' नों इदि ओरैनो खाजालाबायालै मायबा मोनसे खावखाथारदों नोङो दे खोन्थाना दे मा होनबा खोन्था मा खावदों जानला मोनला दाहांथों आंखौ मानसिया मा जादों नोंहा सिखाव खावनायसो नों आङो सेंग्रा जाना फैदोंमोनलै बे थेबगा आंखौ खाना गालांनायखौ नुवाखै नामा आङो नुवाखै बा दा गाव सिंग्राखौ जायो आंखौ नुवाखै खाना गालांनानै गाव सिंग्राखौ जायोलै खेवदोलै पेटें खेवदोलै देलै खेवना होदोना देलै पेटें आं एख' खावाखैलै पेटें आयौ नोंनि बाथ्राखौबा सैथो ना नंखाय लाजाथाराहाय
ओरैनो मानसियानो थिग दंखायो नोङो बांबुला गांगै दाउला नोङो खावाखैसो नों खिजां खावदोंसो आंहा बहाबा बुजालाबायनोसो जानला मोनला खेवना गालांबा इबासो खाना दोनदों नोंखौबा आयु खेवनो हालाबाय आं मिथिया दे बेखौ आं रिक्स लानो हानाय नङा आं खेवनो हानाय नङा दे बांबुला दे आं सिंग्रा लायनो थांसै बैथिं सिंग्रा दखान लानायाव दे थाथ'दो नोंना नोंबो बिदिसोना बेदें नोंबो बिदिसो रोलै नोंसोरनि बालावबो आंबो नोंसोरखौ बिदिनो नायग्रा गारबोगोनलै बिदिसोना नोंसोरो साला दख'नि समाव रावबो हेफाजाब होआ सुख'बो ओरैनो थाबाय नोंसोरो नोंसोरखौबो नोंसोरनि फालायावबो फालालै नोंसोरनिबो फाला फैगोन नै बांबुला गांगै दाउला बोरै खाजा फैखो नोंलाय माबा गिदिर गाइस खामानि मावबाय नामाब्रा नोंलाय सोरनिबा माबा माबि खावजोब्बाय नामाब्रा नोंलाय मा खालामनो नोंलाय खाजालायनाय जाम्बानो दा सवात सालाखौ नानै बाथ्राम नोङो आंखौ नुवाखै थेबगांबारि खालागालांदों साला सिंगा जाना फैनायावनो गावहा जाहैबाय बे जाम्बा आंखौ गाखोलायनाय फैदोंमोनथ' नोंसोरो सिंग्रा जानो फैदोंमोन जाम्बा बिदि खाजायो ओमफ्राय जाम्बालै नोङो बागालै नोंहाबा मिनिनायसो मोनदोंलै आंबो बेसे खस्थ' मोनदों मानो माबा सामब्राम साला दानो थांसै साला बेखौनो गाबबाय थागोन साला बेखौ फैथोंनो बियो थेबगांखौ नुथोंल' नुथोंल' बेखौ खिथौखै बारना खर' गिजोखागोनलां डाइरेक्टनो खेबसेनो दुब्ला दोनखागोन आं बेखौ गारथारा